नोंथांमोनखौ नैबे जोंनि टिडि प्रडाक्शनाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। स' नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन। स' जों दायो मिगि चेलेन्ज खालामना फैदों। नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। स' जोङो मिगि चेलेन्ज नांगोन आरोना। मिगि चेलेन्जआव जाय फार्स्ट जानो हायो बेनो फैसा मोनगोन आरोना जोङो। So, नोंथांमोना जों भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बाय बाय एभरिबडी, लेट्स गो। भिडिअ नायलांसिगोन। बेसेबां जागोन दे होबानो जाबाय। एसे होबाव। जाबायना? जाबाय आरोना दायो। नै दायो दैया गोदौहांसिगोन आरोना। गोदौसिगोन। जों दायो मिगिखौ होसिगोन आरोना दसेनि उनाव। नै लोगोफोर, मिगिया पेकेट बा जानो हाजोबगोन। हागोन ना? दैया गोदौहांसिगोन। जों दायो बेयाव मिगिखौ होसिगोन दसेनि उनाव लोगोफोर। मस्लाखौ होसिगोन। होबाय। मस्लाखौ होबाय दायो आरो बिनि उनाव दावदैखौ होनोसै लोगोफोर। नै जोंनिया मिगिया मोनबाय। जों दायो जानोसै चेलेन्ज लोगोफोर। नै जोङो जाय हारियो बे बानलु थाइनैखौ जानांगोन आरोना। आयु आलु साथार।
लोगोफोर बानलु गोजा मारबाय आंनो थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायखाय लाभ इउ अल